निउ इयारनि नै अमा हांबाय मासे 25 केजिसोनि जागोन आरो किबा दाले बेका सागैया मासे गथायैनो हांबाय ओमफ्राय बेलेग दंबावो आरो एवगासिनो दङ नै बे जरा मोनहांबाय गेजेरनि एसे मोनहांबाय आरो नै ओमफ्राय साइड साइडना एसे नांबावगोन खर'आथ' नांबावखागोन अपन इसको इधर देते इसको देंगे ना विजुअल जल जाएगा iyo ya tadi gana Cement Company, Daudi Company. Itu dia neka Oi, já não nunca foi de um caminhão de